हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय दिनैनि बे भिडिअ आङो दिनैनि मोननैसो गोनां रादाबफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै हादराव लोकसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबा गाव फोसावदिंनाय जयनिं एबा बायदि हाबाफारिखौ लागासिनो थिग बेबादियैनो मैया बिपिएफ दोलोआ 1 नं कक्राझार लोकसभा बियाबनि इलेक्शन स्टीयारिं कमिटिनि मावख'खौ बेखेवनाय जायो बे बेखेवनाय हाबाफारियावनो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुङोदि बिपिएफआ देग्लाय मोनबा लोकसभा बियाबाव बिसायख'थि गेलेगोन बिनिनो कक्राझार बरपेटा दरं उदालगुरि आरो सनितपुर बियाबाव बिजाथिया थि जाखाबाय नाथाय गुवाहाटी बियाबाव दासिम होथावना बिजाथि मोनैनि होनो हायाखै आरो बिपिएफ दोलोआ खमैबो मोनथाम बियाबाव देरहानो हागोन होननानै बिथाङा बुंबावोदि देग्लायनि बिसायख'थिया गोजोनै जोबनानै थांगोन गोदोनि बादि नंलिया होननानै इउपिपिएल बिजेपि एजिपिनि जथाय बिजाथि थामहिनबा एनडिएनि दरं उदालगुरि बियाबनि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा मैया उदालगुरि जिल्लायाव जिल्ला बेंगिरिनि मावख'आव गावनि बिजाथिलाइखौ गथायो बे बिजाथिलाइ गथायनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबां मन्थ्रि एमएलए इएम एमसिएलए आरो दरं उदालगुरि बियाबाव गोग्लैनाय दाब दाब ओनसोलनिफ्राय रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लायो बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि एनडिएनि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा गोबां मार्जिन भट लानानै देरहालांगोन खाथि खाला रावबो कन्टेस्टआव फैनाय नङा आरो आगोलाव जाय राजखान्थि बानायलांबाय बे ओनसोलाव गावसोरनो गोरोन्थि मावनानै रायजो राजानिफ्राय गोजान जालांबाय जायनि थाखाय दिनैनि थासारिखौ एनडिएआ मोननो हादों आरो थांनाय 3 बोसोराव बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा रायजोनि जौगासारनायनि खामानि मावदों आरो बैफोरखौ मोजां मोननानै दिनै बर'जों लोगोसे गुबुन हारिफोराबो लोब लोब ओंखारबोदों होननानै फोरमायदों उत्तर प्रदेशनि गोरखपुराव सासे हाबा जाखानाय 3 गथ'नि बिमाया गुबुन हौवाजों मोजां मोनलायनानै थानायखौ गावनि हौवाजों मिथिजानानै हाइ भल्टेज इलेक्ट्रिक तारनि खुन्थायाव गाखोहोयो बे हिन्जावा गावनि हौवाखौ मिथिहोआजासे 7 बोसोर गामि खाथिनि गुबुन सासेबाव हौवाजों मोजां मोनलायनानै दंमोन जेब्ला हौवाया बै बाथ्राखौ मिथियो अब्ला हिन्जावजों बायदिसिना बाथ्रा सिख'लायनाय जादोंमोन जेराव बै हिन्जावा लाजिग'नो हायैनि हाइ भल्टेजनि इलेक्ट्रिक तार खुन्थायाव गावखौ फोजोबना लानो होननानै गाखोहैनाय जायो कक्राझार लोकसभा बियाबनि दानि एमपि नबकुमार सरनियाया बे बाराव कक्राझार बियाबनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेनो मोननाय नंलिया थांनाय 27 मार्चआव गुवाहाटी हाइकर्टनि सिंगल जाजआ नब सरनियानि फेभाराव राय होनायखौ गुवाहाटी हाइकर्टनि डिभिजन बेन्चआ स्टे खालामफिनबाय बै लेखा दिनैनि समाव नब सरनियाया एसटिनि थाखाय थिखानाय कक्राझार बियाबनिफ्राय गेलेनो मोननाय नङा बिनि सिगाङावनो 12 जानुवारियाव स्टेट लेभेल कमिटिया नब सरनियानि सार्टिफिकेटखौ लानानै हियारिंआव कमिटिया बर' कसारी नङा बिखायनो बिथाङा एसटि सार्टिफिकेटखौ मोननो हानाय मोन्थाय गैया होननानै बुङो नाथाय बिथांनि सार्टिफिकेटनि हियारिंआ 5 एप्रिलनिफ्राय सानफ्रोमबो जालांबाय थासिगोन जेब्लासिमहालागै फाइनेल जाजमेन्टआ ओंखारा बैनि सायाव नब सरनिया बुङोदि जुदि कक्राझार लोकसभा बियाबाव गावनि बिजाथिलाया माबा जाहोननि थाखाय रिजेक्ट जायोब्लाबो बिथाङा दरं उदालगुरि बियाबनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै फोरमायो 17थि बिसान इन्डियान प्रिमियार लिगनि मैया 17थि मेचआ गुजरात टाइटान्स आरो पान्जाब किंग्सनि गेजेराव जानानै थाङो बे मेचआव गुजरात टाइटान्सआ गिबि बेट हमग्रोनानै 20 अभाराव 4 उइकेट हगारहरनानै 199 रान बानायो जायखौ होसोनानै पान्जाब किंग्सआ 19.5 अभाराव 7 उइकेट खोमानानै 200 रान बुनो हाना गुजरात टाइटान्सखौ 3 उइकेटआव फेजेननो हायो बे मेचआव पान्जाब किंग्सनि गेलेगिरि सुशांत सिंहआ प्लेयार अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो मैयानि बे मेचआ गुजरातनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जानानै थाङो फ्रेन्ड्स दिनैनि रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों